belai hambai sutire 1 April sini white tape district kaisa important meeting tapno pai payo sino meeting go moje April maso tam samklainai te sini next moment nokta botong nai singau beba kok salakya ini ni moko go singmon salakya je abuk je joton sai nukjakmani jechini tiprawo drugs belai ke lomui tongka salbrum no sini tiprasaro drugs o kubuljak baksaba langmari tonga bo hai nugui tongo so ang tini sanang musumakai mose mo drugs judi ichha khakai mo drugs mafia rokno sini chief minister bo muthagoi mano tambake be muthagya abo sing saimaya so ang sanang musumakai mose naji je mo drugs ne mo ekta manui bosudu BJP ni जनजाति खाइनाय सेरे बुसारंखाय रमिया बा CPM ni गणमुक्ति परिषद खाइनाय बुसारंखाय रमिया बा तिप्रा मथानि बुसारंखाय रमिया आबो हाइया मद ड्राग्स सिनि तिप्रासानि जतनि नगनो लमजा आंगाबो सानामु संगो सिनि अनरेबल चीफ मिनिस्टर मानिक साहाजिनो बरक बुथारगाखाय बरक बुथानाय जे कालपित न हा बिसिंनि फांथुन स्टेट नि फादानि फांथुन रमयकारि मानो रेप खागाखाय रेप खाइनाय न रेपिस्ट न कारि शास्त्री मानो किंतु ड्राग्स माफिया नो तांगै रमै मैया किंतु आबो सिनि बेलायखाय माने तांगनि आबो सुंदायख्लाय बनो हायसि सारा तिप्राबो गोबां पुलिस दङ जदि इच्छा खाखाय आमहाय ड्राग्स माफिया नो एकदिन बिसिंनो रमै कारि मानो तांगै मैयांनाय कारण बरक साइतो गे हायसि बक बाय साइ दङ नेसा मुक्त तिप्रा दिनै बाय प्राय 5 फिलसा सरकार तो पाइथांगा BJP ni takte फिलसा फाइगा आबो प्राय को 2 বছর 3 বছর রানিং दङ किंतु ताकबो एक तिप्राओ बरक श्रेष्ठ तिप्रा बा नेसा मुक्त तिप्रा खैमिया को आंगाबो कयना मुसुंनाय डॉक्टर मानिक साहा जदि बो मुख्यमंत्री गय ओ ड्राग्स माफिया न बो रमै मै हांगाय सुनो व्हाइट टेप न 2 दिन नि समय देन हे जे 48 घंटा समय 48 घंटा नि बिसिंगो ड्राग्स माफिया रंग साल कथां एनकाउंटर खाय बुथायाखाय ओ ड्राग्स माफिया कुनदिनो हामियासि दगानाखाय बिनो पुष्पाबाद 2 दिन बागै जाफारि जायसि 2 दिन बिसिंगो सारा तिप्रानि पुलिस DSR BSF आसाम राइफल जत थाबावै चुराइबारि बांलादेश बड जत थाबावै ओ ड्राग्स माफिया रंग 2 दिन बिसिंगो न एनकाउंटर खाय बुथार पारि मानसि न घेना न कमेन्ट कक साउनो कुनो कमेन्टया ड्राग्स आरि ओइ जे बुथार तमानि आबो किंतु चेंग रे हायसि आंगामोन सानामु संगो डॉक्टर मानिक साहाजी नों जदि आनिमो भिडिअ नाय दंखाय नों निनि जे तिप्राओ नेसा मुक्त तिप्रा खानो मुसुमनि आबो खलायनि आंथन आंगाबो कक खजानामु संगो सारा दुनिया जत किसो निनि नखाय रमान हायसि बरक थानाय रमान रे फानगे रे बथामनो ड्राग्स माफिया नखाय तांगै रमै हायसि ड्राग्स माफिया रो कि तालो तंगा ब्रो कि मंगल ग्रह तंग बरक मम तिप्रा हाते तंगलेना तांगै बं नखाय रमै हेंबा आबरो किंतु दाति रमांथन इयाखाय किंतु सुं बायदंनाय तिप्रासारक आबोनि एगेन्स्ट बुसानानि आबरो किंतु आइन जदि सुंसिनि यागय नाखाखाय आबरो सुनो केनो सामन मागला आं आबोनो आपिल तंनाय नुं जदि निनि मुख्यमंत्री लिडारशिप नुं ड्राग्स माफिया रमै हांखाय 2 दिन बागै याखारि दिनायसि 2 दिन बागै याखारि दि फुनुबारि नाय ड्राग्स माफिया नो जों तिप्रानो हाय बाहागे रमै साल गन्था एनकाउंटर खायसि जों फुनुबारि नाय ते कायसा कक सानामो जों दिनै सिनि सेकेन्ड पॉइंट जाउ सिन तिप्रासाय गनो तै गोबां मा कक साइ दं हायसि आं नंनि मो चेनेल बिसिंति मान नंनि भिडिअ बिसिंति सानामो जोंगो तिप्रासा एकट जोंते बिसि जरा नाया हायसे सिनि बुबाग्रानो जों नासिनो दंगो बुबाग्रा बो दिनो सुनो ऑर्डर रिमानि बिसिंति न जों सबा आरामो खारिनाय सिनि एकट साजा 6 मास सुनो मुभमेन्ट खाइमे हनय 6 मास लायखा जों ताबो मुभमेन्ट खाइमानो जों खाइबो दंनाय हायसि आबोनो आं सानामो जोंगो तिप्रासा एकटनो दाति इमप्लिमेन्ट खाइना नोंथन जदि खाया हांखाय तिप्राओ हजलाय सुंनानि बायदंनाय तामबागे हिंदी सिरि तिप्रानि जे लाइफ लाइन जे सरक हिंजामानि आथरमरा बरमरानि नि फय लामांथन हेजामारा लामांथन सिनि नगाना तिनो लायो हायसि आबो जों बायदंनाय जों आबो कासुना हायसि उलो जदि पाब्लिक जदि आबोनि बागै हेरेसमेन्ट खाखाय जों आबोनि दायिया आबोनि दायि BJP तंनाय सेंट्रल गवर्नमेंट तंनाय आसनो कसाना मुसुंगो दाति सिनि इमप्लिमेन्ट खानांथन सिन तिप्रासा एकटनो जदि खलाया हांखाय तिप्राओ हजलाय सुंनानि केबो कासि मांगला खायसि आसनो सानामु जोंगो बेलाय हामबाय।